बबेखिनियाव थानो? दे सोदो मबाइल। मानास नायसे नै हेलमेट हमनानै एकदम खानाया दाब्लाब्ला जाबाय। नै मा जायगा दे बागानपारा आरोथ' बिराद गोजान दंबावो मुसुलपुरा। बोरो सानैयालाय माथो थाबोखो? गैया माथो दाबो ना? आदा बाजै हटेल। मा बेदर जाखो? दाउ। दाउसो। आयौ जि गोजानखा। आखायानो साजोबलायबाय गियार साफ्रेनानै। आरो दंबावो थांबावनांगौ बेसेबांबा गोजान। मा? दावराया नै बेसेबांबा मोजां थाबायगासिनो। मानास नेसनेल पार्क सहैथारसिगोन। बिनिफ्राय गासिबो मानासनि हाग्रामा ओनसोल गोजा। बिराद गोजान दंबावो सहैयाखैनो। अबस्था गैला फुरा मेंख्ल' जाजोब्बाय। दा जोङो फुरा मानास सौफैबायानो। एसे आगोलाव थांबानो जोङो मानास गेटखौ मोनसिगोन। दा नैथिंजाय मोनसे रेजर्ट दङ इक' रेजर्ट बिराद मोजां बानायदों। आरो ओरैजाय नै लोगोआबो सफैबाय। बबेखिनियाव थानो? आगोलाव थागोन ना? गेटआव थांगोन दे। बिराद समायना नैया खनसे हाबना नायहैनो नामा? हा? हाबहैनो? जोङो हाबबोबाय दायो नैबे इगल नेस्ट इक' रिट्रिट बे जायगायावहाय बिराद मोजां डेक'रेसन खालामदों नैया। नैबेयाव जानाय लोंनायखौ खालामो जानांगौ। गासैबो नै फुरा क्ल'ज जाना दंजोबो बन्द' गासैबो। बन्द' सोनदां फैदों ना? बिराद मोजां रुम बानायदों नैया। अखा हाबा बायहेरायाव जिराय जानाय नङा ना? जेजेलोंगियाबो नैया बासा लादों बेयावहायनो। बानायना दोननायसै नामा? खाना दोनफैदों। बिराद मोजां लुनानै होजोबथारदों गासैखौबो। एसे खाथियाव बेखायनो आङो नै सारि गोजा। समायदों जायगाया थौ। वेलकम जंगल रिजर्ट हाबफैलायनोसै बेयावहाय। माथो ओरैबो खागदावलायनो गेटआ नारजाया ना ताला मारिदों? बेखायनोथ' खुनु मानसिबो गैया माबो गैया। सिरि रावबो गैया नामा? न'फोरखौसो जि बरिया लुदों नैया। बेफोर जाहैबाय वेलकम जंगल रिजर्टनि नैबे भारा रुम गोजा गासैबो। फुरा थुरिजों लुदों न'खौ। नै जोबोद मोजां पाक्कानि टाइल्सबो लगायजोबदों। थौ नायनानै लानि रुमखौ आरामसे। बा बहुद साफा हो टाइल्स गोजा बरिया मोजां नांदों। इमान टाइट मोजांसो। फै हाबबो
बिराद साफा मोजां लाइटखौ होनो नैबे बाथरुम बिराद साफा साफायालाय मोनामदो गेस जाना थायो बोरो माथिं मारिनायसो नैबे जाहैबाय जुरासिक रिजर्ट बिराद मोजां नै नायलाय बा नैबे डाइनिं ओरैबायदि स्टेन्डार्डनि टेबोला बोथ साइड जिराय जायो ओरैबो ओरैबो बिराद मोजां बानायदों नैया फुरा गोजौआव गाखोलांनो हायो जास्ट आं गाखोलांनि ताला मारिदों नैया फुरा बन्द जाना दङ बिराद मोजां नांदों नैबे रिजर्टआव हाबफैनानै नायलाय नोंथांमोना नै जि मोजां डेक'रेसन खालामना दोनजोबदों बिबार गोजा नैया बिथिंजाय जोङो दायो रुम नागिरगासिनो दङ दासिमबो फिक्स जायाखै बिराद दाम गोसा बुंदों रुमखौ दा जोङो एसे गोजौआव हाबलांबावनि नैबेयावहाय बेसे बुङो मेंजोब्बाय बिराद मोजांलै नैबे रिजर्टआ नै नायलाय